सानथामनि हाबाफारिजों खुंनाय मुसुखा दाननायनि फोरोंथाय मावबादाया दिनै जोबलांबाय। बिटिसिनि मिउजियाम एन्ड आर्किअल'जि बिफाननि बानजायनायाव फरायसाफोरनि थाखाय लानाय जादोंमोन मुसुखा दाननायनि फोरोंथाय मावबादा। सोलोंथाय लानायजों लोगोसे उफ्रा रोंगौथि हिसाबै फरायसाफोरनि थाखाय मुसुखा दाननाय फोरोंथाय मावबादाखौ थांनाय 6 जुननिफ्राय जागायनानै सानथामनि हाबाफारिजों बिटिसिनि मिउजियाम एन्ड आर्किअल'जि बिफाननि बानजायनायाव बिटिसिनि मिउजियाम एन्ड आर्किअल'जि बिफाननि CSD सुप्रिया ब्रह्मनि दैदेननायजों फरायसाफोरनि थाखाय मुसुखा दाननायनि फोरोंथाय मावबादाखौ लानाय जादोंमोन। क'क्राझार दिमोलगावआव थानाय क'क्राझार प्लेनेटारियामआव दिनैनिफ्राय 6, 7 आरो 8 जुन खालि सानथामनि हाबाफारिजों खुंनाय बे मुसुखा दाननाय एबा मुसुखा बानायनायनि सायाव मावबादानि दिनै जोबथा सानाव बे मुसुखा दाननाय मावबादायाव बाहागो लानाय गासै फरायसुला फरायसुलिफोरनो फोरमान बिलाइ गथायनाय जायो। मख'जाथावदि गोसो गुदुं फरायसाफोरा बे सानथामनि मावबादायाव बाहागो लानानै गाव गावनि रोंगौथिखौ बाहायनानै बायदि रोखोमनि मुसुखा दाननानै दिन्थिनायखौ नुनो मोन्दों। सानथामल' समनि गेजेरावनो फरायसाफोरनि बेबायदि रोंगौथि आरो मुसुखा दाननानै दिन्थिनायखौ नुनानै गोजोननाय फोरमायदों बिटिसिनि मिउजियाम एन्ड आर्किअल'जि बिफाननि CSD सुप्रिया ब्रह्म आरो मावबादायाव बाहागो लानाय फोरोंगिरिफ्रा। बिराद मोजां मोनदों। जों फार्स्ट टाइम बानायफैदों आरो बाहाय मोजां मोनदों। आगोलाव फेराखै फार्स्ट टाइम। ओमफ्राय बे सानथामनि गेजेरावहाय नों माबायदि सोलोंनो मोनखो? रोंदों, ओमफ्राय मा होनो बिदिनो गोबां मानसि बानायदों आरो मेरला स्कुलनिफोर बानायफैदों। ओमफ्राय बिदिनो सोरबा गिटार बानायदों, सोरबा ना बानायदों, ओमफ्राय सोरबा बुहुम बानायदों। ओमफ्राय बिराद मोजां मोनदों आरो फार्स्ट टाइम बानायफैदों, मोजां मोनदों। दा नै खालामदों ग्रुप बानायदोंमोन। नोंसोरनि ग्रुपनिफ्राय जोंनि ग्रुपनिफ्राय 4 बानायदों। 4जों नोंसोर मा बानायदोंमोन? जों बुहुम बानायदोंमोन। बुहुम बानायदों। बबे स्कुलनिफ्राय? जोङो थिथागुरि हाइ स्कुलनिफ्राय फैदों। सोलोंनो मोननानै बिराद मोजां मोनदों आरो गोसोखौ गोजोननाय मोनदों। माबे स्कुलनिफ्राय? सिम्बोरगाव हायार सेकेन्डारि स्कुल। बे सानथामनि जिथु हारसिङै दानदोंमोन? ग्रुप वाइस। नोंसोरनि ग्रुपआवहाय मा दानदोंमोन? जोंनि ग्रुपआवहाय मुर्थि बानायोमोन। मुर्थि बानायो, माने मानसिनि मुसुखा बानायदोंमोन। बेसेबांसिम जाफुंसारनो हादों बे सानथामाव? एसे मोजाङैनो जाफुंसारनो हादों। इन्टारेस्ट दंखायो ना मुसुखा दाननायावहाय? औ सार। सोलोंनो गोसो? औ। फैबाय थानाय समाव बेनिख्रुइ साबसिन लाबोगोन सार। बिराद मोजां मोनदों बेयाव बाहागो लाफैनो मोननानै। मा मा दाननाय सोलोंखो? बेवहाय जों नाव बानायदों आरो बयबो मेरला जिनिस बानायदों। बिदिनो सोरबा बाथ' बानायदों, सोरबा सिखिरि, सोरबा बिदिनो बुहुम मेरला बानायदों बिदिनो। ओरैनोथ' दा मोजां खामाना, जेनेबा एसे लं टाइम लानो मोननायबा मोजां जाबावगोन आरो। दा सानथामल' नालाय एसे जा रोंदों बाहायनो, जा फोरोंदों बेखौनो रोंदों आरो गथ'फ्रा। थिगैनो दं, उनफ्राव माने गोबाव सम लानानै जुदि माबाबावोबा साबसिन जागोन सानो आं। दा बे सानथामाव बेसेबां इनपुट मोनदों बे उन्दैफोरखौ? मथा मथि एसे आइडिया हाब्बाय आरो बिसोरनाव। बोरै दाननांगौ बोरै मानांगौ माखासे जिनिस मिन्थिबाय आरो। खुनुदिन मानसिफ्राबोथ' जेनेबा दांफेरखाया बिदिखौ, थेवबाबो एसेबाबो नलेज मोनबाय आरो बिसोर दा स्काल्पचार मा जिनिस आरो। दा बेखौ दाननानै बा बेखौ सोलोंनो थाखायहाय माबाफोर सुबिदा जोंनि गेजेराव दङ नामा? बेखौ सोलोंनो थाखायथ' जेनेबा फरायग्रोनांगोन बिसोर स्काल्पचार डिपार्टमेन्ट, जेनेबा आर्ट कलेजाव फरायग्रोनांगोन। जेनेबा हायार सेकेन्डारि पास जानाय लोगो लोगो बिसोरो एडमिसन खालामनानै गाव गाव डिपार्टमेन्ट हिसाबै लानो हागोन आरो साबजेक्ट हिसाबै उनावहाय। दा बे स्काल्पचार दाननायनि गेजेरजों माबायदि जानो हायो होननानै जों फैबाय थानाय जेनेरेसनखौ खावलायनो सानगोन नोंथाङा? स्काल्पचाराथ' ओरैनोथ' फरायनाथ' आजिखालि साख्रि मोनजोबा साफ्रोमबो मानसिया। दा बे बुस्थुजोंनो माबा मोनसे इमप्रुभ जानो हायोबा माबा मोनसे प्रफिट फैगोन आरो उनफ्राव, निजा लाइन लानानै माबा खालामनो हागोन आरो, इनकाम खालामनो हागोन आरो उनफ्राव। साबेसे स्टुडेन्टफोरखौ फोरोंनाय जादों?
आंथ' टटेल दा स्टुडेन्टफोरखौ साननाय जायाखै बेसेबां जादों जायखिया मोनब्रै स्कुलनिफ्राय दङ आरो जायखिया दा ओरैनो 10 जन बिहरदोंमोन मेडामा औ बेबायदि